खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 23 अक्ट'बर समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं खिलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दिनै नोंथांनि थाखाय जोबोद मोजां सान जागोन। माबा मोनसे खामानि जाफुंनायखौ लानानै नोंथांनि बिमाया खुसि जानो हागौ। बृष राशि, गाज्रि सान। सोरबा सुबुंनि सायाव नोंथाङा दिनै गाज्रि आखु दिन्थिनो हागौ। सांग्रां जानाया मोजां। मिथुन राशि, रांफोर दाहार लानांनो हागौ। नोंथाङा दिनै रां दाहार लानानै गुबुनजों सोंखारि जानो हागौ। कर्कट राशि, दिनै नोंथाङा माबा मोनसे मोजां खामानियाव बिबान मोननो हागौ। मोजां सान। सिंह राशि, मोजां सान। दिनै नोंथांनि देहाया मोजां थासारियाव फैनो हागौ, माबाफोर बेमार आजारफोर जानानै दंब्ला। कन्या राशि, दिनै बिदा फंबायनि गेजेराव माबा मोनसे जेंनाखौ लानानै गावस्रालायनो हागौ। जेंनाखौ लानानै न'खराव गोजोन गैयै थासारि सोमजिगोन। तुला राशि, मानिबा जाहोनाव गिनाय मोननो हागौ। जेरावखि थाङा गोजोन गैयै थासारि सोमजिगोन। सांग्रां जानाया मोजां। वृश्चिक राशि, न'खराव दिनै बिब'आ बिनानावनि देरहानायखौ लानानै खुसि जागोन। न'खराव दिनै गोजोन थासारि सोमजिगोन। धनु राशि, दिनै मुवा बेसाद बायनायाव सांग्रां जानाया मोजां। रां खहा जानो हागौ। मकर राशि, नोंथांनि गोसोआव दिनै गोथार साननाय फैगोन। खुसिजों न'खराव गोजोन थासारि सोमजिगोन। मोजां सान। कुम्भ राशि, माबा गिदिर दाय मावनानै नोंथाङा साजा मोननो हागौ। दाय मावनानै नोंथाङा गोसोआव गोजोन गैयै थासारि सोमजिगोन। सांग्रां जानाया मोजां। मीन राशि, सोरबा आंगोनि लोगोखौ नोंथाङा दिनै लोगो मोननो हागौ। लोगो मोननानै गोसोखौ खुसि मोनगोन। गोजोन थासारि सोमजिगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो, नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों।